Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो जोङो हजोंहा थांनो नागिरदों आरोना न' गोदान खानायाव। ओमफ्राय बयबो ओंखारजोब्बाय, बाबायाथ' थांग्रोबायानो। ओमफ्राय दा जोङो हासबेन्ड आं आइ थांनोसै आरोना। ओमफ्राय जोङो दिनैहाय ओजोंहायनो संनानै जानो नागिरदों आरोना, जगार लाखाजोब्बाय। बयलारजों नैबे माथिगालदाब मैगंथ' ओंखारबाय नालाय दायो, बयलार बायना लांनोसै बाजारनिफ्राय। ओमफ्राय माथिगालदाबखौ नै लाबाय आरोना, मैया लाबोना दोनफैखादोंमोन। ओमफ्राय दा बेजोंनो संनानै जाहैनोसै आरोना, बयलारखौ जों माथिगालदाबजों जमा जाहैनोसै ओजोंनो। ओमफ्रायो अमा बेदर एसे लांनाय जागोन खोमा ना मा? थांलाय फैलायथ' जाखाबाय थासिगोन, खामानि सोलिगासिनो नालाय। स' नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरलायबाय आङो दिनैहाय। स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम बयबो। दायो जोङो मोनफैबाय आरोना लोगोफोर। आङो फैनायाव लामायाव भिडिअ लाबोआसै। ओमफ्राय बिथिंजा माया ना सायगासिनो नै। मा ना होनो इखो? उइरा। ओमफ्राय नै इ मासे, ओमफ्राय नैबे मासे। ओमफ्राय ओमफ्रायो नै बिथिंजा बेयो जों लाबोनाय माथिगालदाब, आलु। ओमफ्राय आरो नै इ थाइगिरजों संगोन ना नाखो? नैबे थाइगिरजों नाजों संगोन आरोना। ओमफ्राय बिथिंजा नै जोगोनारजों आलु, सामब्राम एवगासिनो नै। अमा बेदर, अमा, आलुजों अमा। ओमफ्रायो बिथिंजा नै बयलार नाखौ एवबाय नै। ओमफ्राय इलाय माथ'? दाउ बेदरा दहायनिया। ओमफ्राय नै अमा, दे बोखारनायखौ नायनि। जाबाय अमा अमाजों आलु, अनला ओंख्रि बायदिसो नुलायथारदो गथा संनायखाय ना? लोगोफोर गाज्रि मोननाङा दे न'खौ, मा बायला बायथा होननानै। गासिबो न' खागासिनो नालाय, ओमफ्राय न'आ एसे माबोरैबा उल्थां फाल्थां जाजोबना दं, सेफायजोब्बाय नालाय। ओमफ्राय जोंहा बिनानावा नै दासो मोनफैदो सिमलानिफ्राय। माला बायनाय होनदो इखो? क'क्राझार थांनायाव। क'क्राझारनिफ्रायनो बायना लाबोफाखाद'? बा मालायसो मोजांथार। ओरैसोना? बेसे लानाय? 800। दख'ना फालि मोनफाखादो 800आवनो। मोजाङानो मोनदोंथ', माबा 800आवनो मोनदों, मोजां नुदोंथ' ना? लगायनाय दं। मोजां नुदों। आं फालिखौ मोजां नुनासो लाबोदो। नोंहा दख'नाखौ मोजां नुदों आङो। नि गानलां जोंहानाव थांबा मोजांथार नुगोन। आंखौ गानना होजायाबा नों गाननोसै। गानजागोन। नोंहा नोंनि बार्थडेआ माला? शुक्रबार। फैसा गैयालागै दहन लाबा मोजां जागौमोनलै। मानि फैसा? थांनायनि थान्दा लादो थारमाने मा? लिङाबाबो थांनांगौ जाहैगोन, आं न'खौथ' नुखाबायानो। मा लिङाबाबो थांगोन, खोन्थाखाबायानोथ'। लिङाबाबो थांगोन। हाबायाव थांनानै लानांनांगोन। खोन्थाखाबायानोथ' होनदां। हाबाफोराव थांबा दख'नाखौ जि फसायबाय आं खनसे गाननोसै लिना। आरो नायना थांनायावनो होनदो इ गलापियानोबा इखौ फसायखाबाय थायोमोन मैनाया। मोजांथार नुदों नि। ओमफ्राय नोंनि इदि लोङामोन लाबोनाया? गावनिया मतासिन। गावनिया मता माने जिं जिङाव लाहर खोमा ना? सोरनिया? माला लाबोनाय आंलाय? थांनाय फुथिनाया। आंनिया 2500 लानाया। आंनिया इदि गोबा नङा। गाननांगौ। ओमफ्राय आरो जै थेबबाय थाखाबाय इबो इदि समायदो मानसिजों गलापिजों। माथो समायदों आंखौ गोसोमबाबो। गुफुर जिफोरा समायो आरो। बिनानावनिफ्राय गानबाय होनलायनाय। नुखादोआनो। मा बिनानावनि माने आंनि होनलाय नामा? फालिया मोजांथार, एक मडेलनिल' माबा नालाय मोजां नुदो फालिखौ। फालिखौ साबसिन नुदो ना? फालिया मासि मोजां। बेलेग दख'नाजोबाबो लाजागोन नोङो इखो, मिथिबाय? बेफोरजोबाबो लाजागोन नोङो, बेफोरबायदि टाइपनि। गलाबजोंसो जंखांगोन इयो फुरा। फैद' फट' लानांगौ। आगरानो जि मोजांखा। बिराद फसायदों आङो।
एबारसो आङो नोङो दहाय गुफुर होननायखाय ओरैनो सिम्पोल बायदो खोमा होनना सानदों आं इदि आगर गोनां होनना ना सानदों मिथिबाय बाय एबारसो फार्स्ट टाइम आं अबेनिफ्राय एबार दख'ना लाबोनायखौ फसायदो नोंगो फसायामोन थारमाने फसायो आं दख'नाखौ फसायफेरामोन एबारसो फसायदो ओंखाम जानोसै लोगोफोर जोंहा थाइगिरजों ना ओमफ्राय दाउ बयलारजों ओमफ्राय माथिगालदाबजों आलु भाजा ओमफ्राय अमा बेदरजों माजोंमोन आलु अमा बेदरजों आलु ओमफ्राय आलौ अ जानाय नायदो आं दहाय होनबाय दाखौ जानाय नै जानाय नाय नांगौ एसे गलाब ना आइया बेदर जाला आरो इयो मैया माबा लाफा मुथासे बुथुवा मुथासे लाबोदोंमोन बाजारनिफ्राय बेखौनो रुना जादों दा जोङो ओंखाम जाखांबाय नालाय बेलासिनि बेरायनो थांदों ज'नो ओंखाम जाखांजोब्बाय बयबो थांगासिनो आरो दा बेरायनो दलङाव ना सारदोनो ना नायनोसै ना नायनो ना दं नायनोसै ओरैनो जोंना स्कुला गोदो जों फरायनाय ना ओमफ्राय इयाव माखुबो दङ माखौलाय मानिमुनि खादों मानिमुनि आं खाला औ बोजों थांखो बोजों एडमिसन लानायखाय ओमफ्राय दिनै लकार जासिगोन इबो आं इ बुस्थुखौ मालाबाबो हानाय नङा खोमालै हानाय नङा नामा मबाइलानो रायलायनो फैबाय चार्ज गैया नालाय मानिमुनि दंसो गारो इयाव दा जों ना नायहैनोसै ना मा होनो ओइयाव थांना नायहैनो मोननांगौ मा मादोंमोनथाय मोनगोन बैखै नायना फैनि नै जोंनिया खोथादो जोंनि गामिनि जोंनि गामिनि फुख्रि खारदों नै बिलोखौ सारदों ना हमगासिनो ओइनो मार ना मोनखायो आरो ना बेहाय थुरि गेदेर गेदेर मागुर सिंगि बोथिया फिथिख्रि गेदेर गेदेर फुरा गांलाब इथिंनो ओंखारनो हागोन दहाय माइया इथिंनो ओंखारना थांदों दा जों थांगासिनो दं नोंथांमोननो जों देखायबाय थागोन आरो ना ओइ नायदो बै ब्लाउस गोजा गाननाया खोब सिगां आरो ना बाय इनिफ्राय याव जना थाबाथाय फट' लानो मोजांसो जागोन ओंखायनोथ' नै इनियासो नाया साबसिन गरसिनाया मा इमान बाब्राबनो मा सिंग्रा फात्रा बाब्राबदो सिंग्राया ओइयावबो दंसोगारो नामा नायनि नै बोखार इयाव फाना थारमाने बेलेगाव लांगोन ना होमबा जोंहा माइ लांगौमोन ना इखो दहाय नागिरदों बेरायबाय ना नाहैबाय बेनो भिडिअ लाजोबना होबाय आरो ना बेसे मोजां भिडिअ लाना होबाय आंनो ओमफ्राय नै जोंना ओइखिनियावनो आरो ना न'आ जोंना ससे थांबानो मोनो ओमफ्राय नै बेखिनिया ब्रिज बेरायफैबाय थानो हायो जोंहा मोनाबिलिनि बेलासिनि ना सिगाङाव मोनहैजोब्बाय नोंसोरो हनै जोंखौ गारनानै ओमफ्राय जोंहा ना नायना फैबाय आरो ना गासिबो बिलो सारदों आरो ना ओमफ्राय ना बिराद बुरजा मोनखादों जोंहाबो दहाय बिनिफ्रायनो लांनानै बायना लांनानै जाबाय आरो ना नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ओमफ्राय आंनाथ' बार्थडेबो फैगासिनो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जों दा एसे मोना जाबावबाथाय आरामसे थान्दा थांसै आरो ना दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बाय बाय टाटा